थानाय चिरां सालनि सानजाजोरा सानजानि दामसिनि हायतामोन हाजारावो त्रिपुरा मथानि आतंराव सामुं सित्रा तांनाय रकबाय जफ्रब जाकमानि ताई बाइक खबै अटो मालखं सुबाय सुक्रब ताई सकजा जाकमानि आब्रो तैनाय तिनि सांग्रां सालो फुंनि दाम चुकु हायतामोन जरावो एमडीसी गणेश देब्रमा ताई टीटी एडिशननि चेयरमैन जगदीश देब्रमा पातमुं थायो थांनाय ख्या ताई आवन यागुलो अबुतैखे जे पातिमुं बाय गरंजाक तांनाय बरगनो क्राक हिसाय क्राक माजरा रनाय हिनि साय खनरका एमडीसी गणेश देब्रमा जतन फुंकाहाम विशेष खयै जे मिया खुमलं एरियाव जे तुम खालाय दंमोन अब हठात खलायै जों खोनाका मिया जे बीजेपी नि मीटिंग दंनै जरा खुमलं आमचयो बीजेपी तंनाय रक बरकनि बेलबारि आरपी ब्लक नि जे गोविंद हल लगो बंनि मीटिंग दंनै जों खोनामानि आबा हायकिना अरो जों एरियाव जतन खनाय दङ नाकि अरो बीजेपी दुई बाग यांगो शहीद देबरमानि दल ताई आयांगो निर्मल देबरमानि दल होननाय जों प्रकृत जेटा खनाय दङ माने गोसो गुबै मिथा जों सैमा तामखौ जों जेटा बास्तव खनाय दङ माने अब हायकिना जे खनाका गोविंद हल नाकि जे निर्मल देबरमानि ग्रुप आरो मीटिंग खायफैयो होननाय जों खोनाका अबनि बागै ओ जे निर्मल देबरमा मीटिंग खालाय दंमोन जागाव थाङै किछु संख्यक दुष्कृति हायके बंनि जारा जे बीजेपी साबुतारन आबनो तैयै बुत खालायखानाय जों खोनाव आबनो रोगै हठात खयै बरक वानसुका बरक खनाका आबजे नाके त्रिपुरा मथानि दल बरं थाङा आक्रमण खालायनो बरक आबाके प्रचार खायनो जों खोना फियाबा आंबो सानामो जों माने नंनि दल एडजास्ट थि तंनि आबो तो चिनि जारा जों त्रिपुरा मथा खाय दङ आबो चिनि कुनो प्रब्लेम या चिनि कुनो दायया बने बागे आं नाय माने निजरा निचेन सामलगे तन माखा आबो नंनि बेपार सामलगे तन आबो नंनि बेपार फियाबा हठात खायै ठीक 6टा खायके 6:30 आचमसा 50-60टा बाइक आयं टाकार जला खुमलं बेलबारि मानदाय जत मिलाय थुमलाय फैयै अर सेंटिगेट खुमलं सेंटिगेट चिनि जरा जे अर चिनि अर चिनि जे यूनिट दं तंलाय माने बरक सब समय अर गैदरिंग दङ प्लस बंनि बाइक साइक अर बाथाग्रा खेला दुला खायलायै तंलाय माने अ जराखा बरक बाजार खजार खायलायै बाजार ताजाराव बेरायलाय थांजागा आजमसा खाली अ जगा मात खाली बाइक रक गारि रक रुंजाक आबनि सुजुगो अरो जों खालायमानखा जे खरकसा रवि देब्रमा हनै राधाचरणी बनि आरो मोबाइल मानखा ब नाकि बरफ बांगिया बा तामुंया बहुत जत मेसेज रो अब मोबाइल को बिनि मानखा मानै ताबो बन ब आईपीएफ तिनि फेबा ब बीजेपी बे लिंक आईपीएफ ते लिंक अम हाके सुजुग नाहारै बाइक सबाय रेखा बाइक और साप्ता हाय बाइक खाली तंमाने अटो तंमाने स्कूटी रक तंमाने आबा हायदोना सुजुग खाली माता खलाय बरक अटको सबाय खालांगा एकाय चिनि बरक आफर केबो करै बरक बाजाराव जतन तंलायजाक फियाबा आबनि थांतै बरक चिनि खाजिरिंबराव चिनि त्रिपुरा मथानि जे पार्टी अफिस तंमनि आरो बरक याक लांखा बिसिङाव पेट्रोल सारै हरै कलांखा बरक आरो ताला रजाक अलरेडी जानदला चिखागे जानदला तिखे पेट्रोल लखलाय हरै बरक आरो हर फनां खालामोन ताई अब सिमिया जों शान्तिनगर हेका आथ्रका आरोबो पेट्रोल लखलायनो पार्टी अफिस सबै कलांखा हर आदां मादाव बरक असरमान जनाव
ओंखाय ताइबो अबस बायसिनि थागलिया अरो जे सेन्टिगत बरक बुम रखा हेके ताइ सिलाइ खखा और जों सिलाइनि कुकारक मानखा पेट्रोल बुम रखा सिलाइनि कुका माने जों अलरेडि सिनि पुलिसनि यागो याफार हरजाक सिनारा आइबि तंनाय बिन यागो याफार हरजाक अबा हाइके असय असय एरियाव आतंक खाइ तनमानि एरियाव आतंक खाइ नष्ट खाइ माने जारा सिनारा तंक कसम तंनाय सिनि पाब्लिक रावनाव मा हाइके फैरायनि खाइमानि अबनो जों दिनि जों सिद्धान्त खाइनाय मिटिं रिंजाक जों जुदि अबहाय जुदि असय असय जुदि हम हाइ हाइ तंखाय त्रिपुरा मथा याकुं याक दिग्रा रजाग्या खाजाग्या बने बगे त्रिपुरा मथानि सिनि जथेष्ट ताबुक जों एरिया ताबुक सिनि स्ट्रंग न बने बगे जों चैलेंज खायो हिम्मत जुदि तंखांखाय ताइ वइसे जुदि अबहाय जुदि खाइ मान खांखाय मा नायनाय जों दिनै मिटिं खाय डिसिजन नानाय अबहाय जुदि हांखाय दुष्कृतिकारी रखन पुलिस जुदि एरेस्ट खाया हांखाय जों खोनानि बिसिङाव दिनैनि बिसिङाव जुदि एरेस्ट खाया हांखाय खोनाबा सनिनि बिसिङाव जों थाना गेराव खायनाय ना हइले सालचन बगे खुमलंगाम चाय जों बन्दा गनाय बने बगे जों सागलाय दो दिनै जों पार्टी बाय जब तक सिनि जेता चिनि हाई लेवल पार्टी नि जेता नांकुकमानि बाय जों कक सालायनाय कक सालाय तामंनाय ताबुक जों थानाव थानाय कक सानाय अबहाय जुदि कुनु किसु जुदि अबहाय केबन जुदि एरेस्ट खाया बा दुष्कृतिना रुतुगति खलैया असय असय कुनु प्रब्लेम क्रय एरे ओ शांति शृंखला एकदम काहाम पुलिस हाय का जारा चिनारा तंग कसं तंनारा कुनु प्रब्लेम क्रय एरिया रिपोर्ट असक दिन कुनु क्रय हठात खाय अमा खायमा जागा जोंताय आथुबै तंया बने बगैना आं दिनै नं मिडियानि बिसिङै सारा त्रिपुरानि जारा जे बिजेपि खायनाय तंग सारा आईपीएफ ति त्रिपुरा मथा खायनाय तंग नरं दिनै मेसेज दो तंग कसं तंनाय बर रं थने बा गबन मेसेज दो कारण जों असय असय अ भाई खुमलंग जे तंग कसं तंनाय रक बा जारा जों जारा ऑफिस आबदाल खाय तंनाय रक बाजार खुजार खाय तंनाय रक बंनि थिनि अमहाय मेसेज खायमेता सगायतों अमहाय तंग थाने किरि करा तांथों बनि बगैनो जों सो पुलिस रक एरेस्ट मा खायनाय जदि खाया हांखाय जों अबनि परिणाम जों खुमलंग ताइ बदिया जैसे जैसे माने पुलिस रक जदि मानिया हांखाय पाब्लिक रक जों थांनो सहयोगिता पुलिस रक सहयोगिता नाय बरनो जों जैसे जैसे रमित लांनानै रमिना हानायनि बागै जों पुलिस रक दरखार जों पाब्लिक कम खानाय बनि बगैनो जों मिडियानि बिथिं तिन अबन साख्लायो रेडी तंदे बी केयारफुल जों जतन रेडी जों अमहाय पदक्षेप नाय दङ बनि बगैनो नं मिडियानि बिथिं जों साख्लायो बिसकमा जतन हामबाय Ini apa betul betul tang 미안이 뜨이또 고물릉니 고물릉 동아이 젖도 동고성 동아이로 지니 티브라사로 사이만카 보몽 사야바노 저토노 사이마노 다북 동아이 룰링니 시그라로 바이 동크상 동아이 어로 룩말리 하티 고물릉니 신디게토 동아이로 티브라모타니 사가오 바이 버로 फायरिंग खाकिया फायरिंग खामानि परे अल जे मांखा जे नो बाइक टाइक रो और डैमेज खाकिया ऑटो रो डैमेज खाकिया अपनी परे बो चिनि उ खाजनि मुरा ए प्रमोथन ए पाटु बिच हर फ्रांका शांतिनगर विलेज नि कंदराम ब्रिचिक बाजार बो चिनि ए प्रमोथन ए पाटु कृष्ण पर हर फ्रांका परे कामिनि बरो बासालाई दल पालको मते हर थामुका अपनो जों बेलेके सेलेंगो रुलिं पार्टी तंगाइरो बंनि ताइसिया जेहेतु शासक दल धर्य सह्य रमै शांति खाय तंगानांगो तबो जों दाउबो कसां तंगो बुबाग्रा कग्र हरि तंगो कसां खायनो तंदि हने हायपानो जों तिप्रमथा बदल उंगै आसुगलायै जों डिसिजन लानाय ताम खायमान डेमोक्रेटिक वेते जों अपनि बिरुद्धबो जों जबा खालायनाय गाज्रि मग गठनावनो जों बेलायके आयता मोननाय बनो सेलेंगो ताइ बुमुं रुबै बाय नेम त्रिपुरा मथानि इंगै जों ताबो खुंगो राधापुर पीएसओ एफआईआर खायजाकनाय आमथिका जों थायथ'गाय दङ Amai atom so tan bagi party mung party kana sa. तामनि सानाय जारा पार्टी फायनाय बरखे सायमान चिनाय जोंबा अप्रस्तुत कुनु रेडिं याबा सायमियाता Je wahai khai dong nai tam sana sa. Mono ko tam. borong no bo sanai naji nongni tam hunai mokol no
আলকা জায়গা তার হদি বেকার চাকরি মাইয়া অবনো নাইজি 3 বছর কাছাকাছি তখন ভিলেজ কমিটি চমা রেঙ্গি অবনো নাইজি যারা সিটিজেনশিপ অ্যামেন্ডমেন্ট বিল তো ওই সিটিজেনশিপ অ্যামেন্ডমেন্ট এক খাই ফাতেন বরফ দানাই আমতি হাই বদল রক ওরা সরকার চালু গইতঙ্গো এরিয়া ডেভেলপমেন্ট করে এডিশনে বঞ্চনা খাইতঙ্গো ধরো বঙ্গ লগলগি ওরা গোলাম খাইতঙ্গো ওয়ান সুকদি অব লামাইয়া সই লামাও ফাইজি হিংসা ইয়া করে নাইথক খাই কাহাম করং খাই পিসফুলি বুমতিকে ডেভেলপমেন্ট খাইমানাय অবশ্য ওয়ান সুকদি আমতি রকম ইয়া করে ফাইজাদি নি আं বरं नबो कबगो